जों बिपिएफ दोलोनि जानानै बिपिएफ दोलोनिनो आफादगिरि आरो बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा जों लाइमोन बिपिएफ टीम मोनसेया धोरोमसा बर'आ कर्नाटकायाव एनआईटि फरायगासिनो दङ। मोननै सेमिस्टार थांखांबाय, 4 बोसोर कर्स, नाथाय 1 बोसोर थांखांबाय, 3 बोसोर दंबावो। दा धोरोमसा बर'नि आंगो बिमा आरो आंगो बिफानो बिटिसिनि चिफ बिपिएफ राजखान्थि दोलोनिनो आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारी सारा 3 लाख थाखा हरदों आरो बे 3.5 लाख फैसाखौ जोङो धोरोमसा बर'नि आंगो बिमानि आखायाव होबाय आरो जों आसा खालामो धोरोमसा बर'आ जेरै गोरिब न'खराव जोनोम मोननानै गोजौ सोलोंथाइ लागासिनो दङ, बिथांनि सोलोंथाइ लानाया मोजां कमप्लिट जालांजोबथों। बे 3 बोसोर दंबावो धोरोमसाना, बे 3 बोसोरनि कर्सखौ हिसाब खालामनानै बिपिएफ दोलोनि आफादगिरि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारी सारा 3.5 लाख फैसा हरदों आरो बे 3.5 लाखखौनो धोरोमसा बर'नि आंगो बिमा आरो आंगो बिफानो जों लाइमोन बिपिएफआ होनो फैदों। गासैबो बिटिसिनि चिफ आरो बिपिएफ दोलोनि राजखान्थि दोलोनि आफादगिरि हाग्रामा सारा बुंबाय जे गोबां जोंहा बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरिफोर दङ जायनाखि रांखान्थियाव एसे मोजां, दा बिथांमोनहा बिपिएफ दोलोनो ज' होनानै आरो दा दिनै बिपिएफ दोलोआ बेबादिनो गोरिब न'खरनिफ्राय जाय गोजौ सोलोंथाइयाव सिट मोनदों बिथांमोननो सहाय खालामगासिनो दङ। जों बेखौ बिपिएफ दोलोनिफ्राय खांनानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा हरदों। दा ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा धोरोमसा बर'नो दिनै 3.5 लाख फैसा हरदों आरो बेखौनो जों बिथांनि न'आव फैनानै बिथांनि आंगो बिमा आरो बिफानो जों 3.5 लाख फैसाखौ होफैबाय।